बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोननैसो भिडिअ लाना फैगोन आं मोननैसो आं भिडिअ क्लिप देखायग्रोनोसै बिनि उनाव डिसकासन खालामगोन एकदमबारे हाग्रामा महिलारि मोनसे सैथोथि गोरबोनिफ्राय ओंखारनाय माखासे राव आरो दिलीप सुखिया आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा मा प्रग्राम लादों जा मोननैसो भिडिअ क्लिप आं नोंथांमोननो होगोनसै नोंथां बिनि उनाव डिसकासन खालामगोन आबुङै नायग्रोदो। जैसे कि हम सभी को मालूम है 2020 में हमारे बोडो जो एकॉर्ड हमने किया था भारत सरकार असम सरकार ABSU के साथ सभी वहाँ के जो संगठन के साथ, तो उसमें दो बड़ा विषय हमने वहाँ पर डिमांड्स भी हुआ, वहाँ पर एकॉर्ड में उसका उल्लेख भी किया गया। जो बोडो एकॉर्ड 2020 में सीरियल नंबर 7 में एक बहुत बड़ा एक एजुकेशनल इंस्टीट्यूट का रीजनल कैंपस, तो उसका नाम है इंदिरा गांधी नेशनल ट्राइबल यूनिवर्सिटी। तो उसका एक रीजनल कैंपस मेरा कॉन्स्टिट्यूएंसी उदालगुरी डिस्ट्रिक्ट में भैरवकुंड में खोलने का तय हुआ था, लेकिन अभी तक इसका विषय में आगे नहीं बढ़ा है। मैं आपके माध्यम से भारत सरकार के शिक्षा मंत्री को आग्रह करता हूँ तुरंत इंदिरा गांधी नेशनल ट्राइबल यूनिवर्सिटी कैंपस रीजनल कैंपस भैरवकुंड में खोलने का कृपा करें। दूसरा सीरियल नंबर 9 में NIT नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी, उसका भी उल्लेख किया था सीरियल नंबर 9 में, तो वो भी उदालगुरी डिस्ट्रिक्ट में खुलने का था, अभी तक नहीं हुआ। मैं भारत सरकार से शिक्षा मंत्री को विनम्रता अनुरोध करता हूँ कि वहाँ पर ये दोनों इंस्टीट्यूट खोल करके वहाँ के ट्राइबल कम्युनिटीज़ को, ट्राइबल यूथ्स को मौका दे, शिक्षा में हायर एजुकेशन में उसको मौका दे। बहुत बहुत धन्यवाद। बसुमतारी जी आप बोलिए, माइक आ जाएगा, आप बोलिएगा। सर, I am speaking about Bodo Peace Accord 2020. Sir, today my inner conscience is faced with troubling questions. Our accords with various groups of Northeast India, particularly the 6 scheduled councils, done to solve problems or to continue those problems? Recently, our UPPL party president Pramod Bora had also reflected that the peace accords are not just an election manifesto, but a solemn covenant written in the blood of martyrs, underscoring the sacrifices made during the decades of struggle in Bodoland. The people of Bodoland are filled with anguish due to the unfulfilled promises granting ST Hill status to the Bodos living in Karbi Anglong and Nansi Hill district of Assam as per clause 6.1 of the Bodo Peace Accord 2020, and the withdrawing of cases of Ranjan Daimari and his companions as per clause 9.4, who are still languishing in jail today. Sir, I am placing my demand. It is in this regard. Also, I demanded the government of India to expeditiously provide additional power to the Bodoland Territorial Region and the other autonomous district council under paragraph 3B of the 6th schedule by tabling and passing the Constitution 125th Amendment Bill 2019. Thank you, sir. Thank you, sir. माननीय श्री सम लानानै जोङो रायलायनो रोंनांगोन, सम लानानै जोङो आदाय खालामलांनो रोंनांगोन, अब्लानो गासिबो जाजोबो। जाया होननाय जेबो जिनिस गैया, खिन्थु जायाबालानो थाहोनोबो हायो। बेखौनो होनदों आं, राजनिति पलिटिकेल नेगोसिएशननि सायाव गासिबो सोनारगोन। नों मोजांब्ला थिगैनो थागोन, नोंनि साननाया जुदि माबानो मेन्टेलिटियानो थिग नंखायाबा नों जेबो खालामनो हाया। साननायफ्रा गोथार जानांगौ, उद्देश्यफ्रा गोथार जानांगौ। नों जेरै बुंदों खामानिखौ बेबायदि मावनो नोंहा जुदि गोसो दंथारबा नों मावनो हागोन। सायावल' खोथाखौ बुंनानै नोंनि गोसोआ जुदि सिङाव थिग नङाबा नों जेबो खालामनो हाया। उद्देश्यफ्रा थिगब्ला गासिबो हाजोबो, मिथिबाय? ओमफ्राय जेनेबा आङो दिनै खोनादों एक्सपेल्टिनि माखासे सोद्रोमाफ्रा नाम थालांबावदों। बेफोरथ' थालांनो नाङामोन। बोरै थालांखो? बेफोर मा बियो? साननायफ्रा दाबो थिग नङा। थारमाने बियो कंग्रेस खालामदोंमोन, बियो BJP खालामदोंमोन, बिदि होननानैसो नागारलायाखै मानसियालाय। बेखौ सोआलै, बे जोंनि उल्थासो। बिदिसो जादों बायदि मोनदां। माखासे एक्सपेल्टिफोर नामा ड्रप थालांदों।
नामादि ड्रप थालांदों दिनै गासैबो फैजोबाखै नाथाय फुरा राजनितिथार बिदिजों मा खामानि मावनो हादों बिसोरलाय एथ' थौले राजनिति आलदा जिनिस बे आलदा जिनिस मिथिबाय बिनि सायाव राजनिति दा खालाम बे बिएलटिआ बिराद जारिमिनारि बर' समाजाव आसामावनो भारतबर्षआवनो बेबादि सुक्ति दिनैसिमबो भारताव खालामनो हायाखै जे जिनिसा जाया सिक्स शेड्युल होननाया खालि हाजो फाहार हिल्सनि थाखायल'मोन बेखौनो आसाम सरकार आरो भारत सरकारा दायित्व लानानै एमेन्डमेन्ट खालामनानै प्लेनावबो बाहायदों प्लेनावबो जानो हायो होननानै एमेन्डमेन्ट खालामदों मिथिबाय आरो जेनेबा सुक्तिसिमथ' माखासे गोबां जोहोलावजोफोर थैलांबाय सुक्तिनि उनाव दिनैसिम जायफोर थैनानै थांदों बिएलटिफोर बिसोरनि नामावबो आङो मोनसे मेमरियेल पार्क बानायनानै दोननो होनदों मा होनो जारिमिन दङ बिएलटिआ साफा सोद्रोमाहा मोनसे जारिमिन दङ बेखौ जों बावनो हाया आरो बावनानै थांनो नाङा नंगौ सुक्तिनि सिगाङाव थैयाखैमोन सुक्तिनि सिगाङाव थैनायाथ' जारिमिन जानानै थालांबाय मोनसे मार्टियार्स हिसाबै थालांबाय सुक्तिनि उनाव गोबां एक्सपिएलटिफ्रा थैनानै थांदों दिनैसिम दा बिसोरनि मुङाबो जाहाथे जारिमिनाव थालाङो जों बावनो नाङा बे हिसाबै आङो एक्सपिएलटि मेमरियेल पार्क होननानै मोनसे बानायनो नागिरदों आरो आङो इतिमধ্যे हाबो लाखाबाय बेनि नामाव 10 कोटि फैसाबो आङो थिग खालामनानै दोनखाबाय बे एखे जिनिस मिथिबाय मोनसे खोथाखौ लाबोखानांगौ बेहाय राजनिति दा खालाम अके नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुखाबाय बेवहाय सोर मा बुंदों नोंथांमोना फार्स्टआव जाहैबाय मा जोङो दिलीप सखिया होनदों कि दा पार्लामेन्टआव बिथाङा बाथ्रा दैखांदों कि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जानो गोनां इन्दिरा गान्धी नेशनेल जेनाखि ट्राइबेल इउनिभार्सिटिनि केम्पास लुनांगौमोन बे दिनैसिमबो लुफुंनाय जायाखै बेखौ इमिडियेट थाबैनो लुफुंनो थाखाय बिथाङा जायखौ इडुकेसन मिनिस्टार एबा हिउमेन रिसोर्स डिपार्टमेन्टनि जायफोर मिनिस्टार बिथांनिसिम बिथाङा आपिल खालामदों आरो लोगोसे एनआइटि बेखौबो बिथाङा उदालगुरियाव लुनांगौमोन नाथाय बेबो दासिमबो लुफुंनाय जायाखै बिनि सायावबो बिथाङा बाथ्रा दैखांदों आरो बेजों लोगोसे जोङो नुबावबाय कि बावहाय हाग्रामा महिलारि सारनि मोनसे बेसेन गोसा बिबुंथि हाग्रामा महिलारि सारा बुंदों जेब्लानाखि सारिस'नि बारा जायफोरनाखि एक्स बिएलटिफोरनो माखासे एक्स गिरसियाना मा हिसाबै बिथांमोन 2 लाख कोटि रां होदोंमोन बे चेक रानदोंमोन गुवाहाटीनि कलाक्षेत्रआवहाय दा बेवहाय बिथाङा माखासे गोरबोनिफ्राय बाथ्राफोरखौ बुंथिदों आं बेखौ जोबोर मोजां मोनदों रोजा रोजा साबायखर जासिदों सारनिसिम थारमाने बाथ्राया ओरै दिनै बे जायखौ 2 लाख कोटि एक्स बिएलटिफोरनो चेक राननाय हाबाफारियावहाय माखासे एक्स बिएलटिफोरनि मुङा थालांबावदों होननानै बुंदों आरो बेखौ बियो बिनि खोमायाव हाबदों दा बेनिखायनो बे दुखु मोननाय माने फकास खालामदों जे दिनैसिमबो जोंनि मानसिफ्रा मानो बिदि खामानि मावो गोरबोजों माने खामानि मावा सैथोजों मानो खामानि मावा बे बाथ्राखौ बुंदों आरो सम आरो थासारिखौ लानानै जोङो गावनि नांगौखिनि बाथ्राखौ जों बुंनांगौ एबा जों जिमानखौ जोङो माने आदाय खालामना लानांगौ होननानै बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै होदों आरो दिनै जानो हागौ जाय बिथांमोना लिस्टखौ खालामदों बिसोर नैबे बिजेपिआव थाबाय बे कंग्रेसआव थाबाय बा बे इउपिपिएलआव थाबाय बे गुबुन राजखान्थि दलाव थाबाय बे हिसाबै बिथांमोनखौ एक्स बिएलटिब्लाबो बिसोरनि मुंखौ लायाखिसै बेबायदि बाथ्राखौ बिथाङा माने दुखु फकास खालामदों आरो बिथाङा बुंनो नागिरदों कि बेबायदि खालामनो नाङा जाय बिजेपि थादों जाय कंग्रेस थादों जाय इउपिपि थादों दा बयनोथा जायखि गुबुन राजखान्थि हान्जायाव थादों मानो थेवब्लाबो बिथांमोना एक्स बिएलटि हिसाबै बिथांमोना हारिनि थाखाय जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय जेनाखि मोननांगौ जेनाखि बिथांनि मोननांगौ माबाखौथ' मोनथारनांगोन ना बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनो नागिरदों आं जोबोद मोजां मोनदों आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम नाङैनो जे धेमाजिसिम संकसनिफ्राय ओरै धेमाजिसिम बिथांमोना बिटिआर सुक्तिखौ थाबैनो इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि खाथिराव बिथांमोनहा दिनै टर्च लाइट सावनानै रेलि खालामदों आरो बिथांमोनहा दिनै बेनो रोखा जे दिनैसिमबो बिटिआर सुक्तिया दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन खालामजायाखै गोबां गामि सोसनजानांगौ दङ दिनैसिमाव बैफोर गामि सोसनजानायनि राहा लामाखौ दिनैसिमबो मावफुङाखै गोबां गामि आद्रा थालांबावबाय माने आरो लोगोसे गोबां माने जायफोर दफाफ्रा मस्ट इम्परटेन्ट दफाफोर दंमोन स' बै दफाफोरखौ जोङो थाबैनो मावफुंनानै बिटिआरनि माखासे जायफोरनाखि जोंहा
माखासे अभाब दंबावो बै अभाबखौ सुफुंनो थाखाय एबा जायफोर माने खालिफोर दङ बेफोरखौ जेन' जों माने फिलआप खालामनो हायो बेनिखायनो बै सुक्तिफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्टेसन खालामो आखरै आखरै बेनि थाखाय बिथांमोना राय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ मोनसे धरना कार्जकर्ति लादों दा दिनै बे बिथिंखौ नायोब्ला ओमफ्राय लोगोसे आं जयन्त बसुमतारिनि बाथ्राखौबो आं नुदों जयन्त बसुमतारि एमपि बिथां साराबो रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ रायखांदों आरो जायफोर एनडिबिफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै दं बिथांमोनखौ हगारनाय थाबैनो हगारनांगौनि बाथ्रा बेखौ बिथाङा रायखांदों माने बुहुत माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा दिनै क्लियार खालामनानै होदों आरोखि ओंखायनो आं जोबोद मोजां मोनदों दा जेखियानो जाथों मानो रायजो राजा नोंथांमोन जों जेब्लायबो हारिनि अलखद समाव जों जेब्लायबो माबानांगोन आरो आं सानो दाखालि जे 5 बोसोराव जेनाखि इउपिपिएल गभर्नमेन्ट जालांबाय बाहाय जायफोरनाखि एनडिपिफ्रा दिनैसिमबो एक्स ग्रेसिया मोननांगौमोन बिथांमोना निश्चय मोनाखै जानो हागौ निश्चय बिसोरबो सोरबा जिरेन ग्रुप सोरबा एस ग्रुप सोरबा पि ग्रुप सोरबा आर ग्रुप हिसाबै भाग भाग जानायखाय हयथ' सोरबा बेखौ माने गालांदों होननानै आं सानदों आरोखि आं मोनदांदों आंबो जेन' बेफोरबायदि जाया जाय बिथांमोना एनडिपि जानानै हारिनि थाखाय नांना फैखाबायबा बिथाङा दिनै नैबे समावसो जेखि जायाथों मानो थेवब्लाबो बिथाङा सेक्रिफाइस खालामनायनि मुङाव जायखौ एक्स ग्रेसिया हिसाबै सरकारा होदों बिथांमोननोबोथ' मोनथारनांगोन ना आरो बेखौ मोनहोनायनि पलिसिखौ बिथाङा जायखि राजखान्थि हान्जायाव थायाथों मानो बेखौ मोनहोनांगोन जेरै दा हाग्रामा सारा बुंदों जायफोर एक्स बिएलटिफोरनो दिनैसिम मुं थालांबावदों होननायखौ मोननानै बेयो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बे हिसाबै आंबो मावजानो लुबैदों आरो जेखि जायाथों मानो दिनैनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों दिनै दिलीप सुखियाबो बाथ्रा बुंबाय जयन्त बसुमतारियाबो बाथ्रा बुंबाय आरो हाग्रामा महिलारिनि गोरबोनि बाथ्राखौ आं दिनै खोनानानै जोबोर मोजां मोनदों जोंनि सानस्रिफ्रा जों जेब्ला जों गोथार जानांगौ जों जेखि जायाथों मानो आरो दा खोनादों जे एनअसि हरनो नागिरदों मोनद' हारिनि एनअसि हरनो हानाया हर बाथ्रा गैया खिन्थु एनअसिआव ओरैबायदि लिरना हरनांगोन जे थाखानाय जायफोरनाखि माने जनजाथिफ्रा जेबो खहा जासे नोंथांमोना जेन' होयो बाहाय जेबो अबजेक्सन गैया होननानै नोंथांमोना लिरना हरबानो जाबाय आरोखि बेखिनियानो आरोखि स' आं बेखिनि आपडेटखौ जे नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों रायजो राजा नोंथांमोन थेंक इउ